बेखौ लानानैथ' दा जोंनि गेजेरावनो गुबुन गुबुन रोखोमनि साननाय गुबुन गुबुन रोखोमनि बानबुंथाय होनाय नुनो मोनदों नाथाय जोंनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय दं बे जाहैबाय दे जों बयबो बेखौ जों अब्लासो गनायगोन 10 जनगोष्ठीनो होनायखौ अब्लासो गनायगोन जेब्लानोखि जोंनि जितु थाखानाय 14टा जितु जनगोष्ठी 14टा जितु ट्राइबेल हारि बर'फोरखौ हमनानै बिसोरनि जितु थाखानाय जितु अधिकार ट्राइबेल हिसाबै बेयाव जुदि लाघब जायाबासो जों बेखौ गनायगोन होननानै बुंदों जोंनि नाथाय बिनि गेजेराव गुबुना गुबुन रोखोमनि बिजिरदों बेखायनो बिदि सोलिगासिनो दं आं मिथिनायाव बेखौ पार्लियामेन्टआव फाथायहरदोंबाबो सेन्ट्रेलाव फाथायहरदोंबाबो बेखौ गनायनाय जायाखै गतिके आगोलनि स्थिताबस्थायानो थागोन होननानै साननो जुदि मोनद' हारिसाफोरनो एसटिखौ होनाय जायोब्ला बेसेबां खहा जागोनखौथ' बयबो बुंलायगासिनो दं दा प्रेक्टिकेलि जायोबा जों नुनो हागोन खिन्थु खहायाथ' एसेबाबो जागोन एसेबाबो जाखागोन मानोना दा मोनथाम केटेगरि बानायनाय जादों एसटिपि एसटि हिल्स दंमोन दा एसटिभि होननानै एसटि भेलि होननानै मोनसे बानायनाय जादों दा बेखौ बिसोरबो गनायनो नागिराखै बिसोरो मिथिदों बे बि मथे जानाय नङा बिसोरबो मिथिदों गतिके बिसोरबो गनायाखै आहमफ्राबो बा गुबुनफ्राबो गनायनो नागिराखै गतिके थाङै थाङै एसटिपि आरो एसटि एसटिखौल' होयोब्ला गतिके जोंनिफ्रायनो थांगोन जों मोनखानाय माबानिफ्रायनो थांगोन गतिके साननो गोनां दं एसे गिनो गोनां दं खिन्थु मा जामारगोन दा बुंनो हायाखै मानोना पार्लियामेन्टआव बियो दा जितु पार्लियामेन्ट बेयावबो जानाय नङा जों होननानै बेखौ मिथिनो मोनदों गतिके दा बे माबानि गेजेरावनो दं बाथ्रा दान्थेलायनाय बा जोंनि साननायनि माबानि गेजेरावनो दं बेयो मोनसे कंक्रिट माबाखौ जों दा बुंनो हाया खिन्थु जामारोबाथ' खहा जागोन एसेबाबोथ' खहा जाखागोन आरो बेखायनो गिदों बर'फ्रा हेंथा होदों गुबुन ट्राइबेलफ्राबो हेंथा होदों सारनि फारसेफ्रायथ' मा जोंथ' जेब्ला जों सरकाराव थायो सरकाराव दङब्ला जों बिसोरखौ होनो होननानै बुंनो हाया खिन्थु जों जेब्ला जोंनिफ्राय मोनसे मोनथायखौ मावनानै लांगोन थाखानाय माबाखौ अधिकारखौ सेख'नानै लांगोन अब्लाथ' जों बिनि बेरेखायै जों माथो होनांगौ जायो बाथ्राया बेनो